हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव फिन खेब बरायहरबावबाय। सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। सो नोंथांमोन आं दिनै मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों। सो नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोन बिदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो लोगोफोर। सो लोगोफोर जायफोरा बे बर'नि आबुं सावथुन थैनि गाब भिडियोखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे बर'नि आबुं सावथुन थैनि गाब भिडियोआव बर'नि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि गोबां फाव खालामनायखौ नुनो मोनदों लोगोफोर। सो लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों राजिब, अनसुमै आरो मासुम लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन जोंहा बे बर'नि आबुं सावथुन थैनि गाब आबुं सावथुनखौ एसबी भिडियो चेनेला आपल'ड खालामदों लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि नायाखै अब्ला नायहैदो लोगोफोर। स' नोंथांमोना बे थैनि गाब आबुं बर' सावथुनखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन होनना आसा खालामनाय थाबाय लोगोफोर नोंथांनिसिम। स' नोंथांमोन बे थैनि गाब आबुं बर' सावथुनखौ जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन लोगोफोर। बे आबुं बर' सावथुननि लास्ट पार्टनि भिडियोखौ आं डिस्क्रिप्शनाव लिंक होना होदों लोगोफोर। स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय लोगोफोर। स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानो मोनदों। स' नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै मोजां मोनबाय अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडियोखौ लाइक कमेन्ट खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर। स' नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।